नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै आइदै आइदै येस दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों बिनोसो सोलोंदों एथ' हाथाय खांखमा फिसिग्रानि होननानै बुंनाया गावखौ नायदो थाथ' र' आं गारि नायना फैनि हट बेजों होसोनोसैलै थ' फटाफट माबाथ' बिजि जानाय नंखादो औलै ओइ फालाफोर रिसावसो फैगासिनो दं मार फैद' नोंगौ थौ माबाथ' ओइ र' राखिब' हाब बेजोंनो थांसै थौ माबार गाखो हास्लाबासै समल' आरो मा बेबादि होनबावदो बास हमहैनोसै बेजों बाला फटाफट सालाव जायोलै थालिर बिलाइजों खाबाबो जेबो अरजा आदि नै बावरिसां बेयावसो खानांगौ सोरखौ सिया नोंलाय माथो बिदिसो संसारनि मानसिया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन नों जेब्ला गाबगोन जारलासो जालायबाय बैसागुआ सफैलायबाय आंथ' हायलुर मोजां मेथाइ दोंसे खना नङा खनथारनांगोन आङो बिनि थाखाय रिहार्सेल खालामनानै लाखायाबा खम दिगदार जागोन आङो जौखौनो बाङायसो होगोन बिसोर आं जुदि मेथाइ खननो रोङाबा गथिखे आरिनानै लाखानोसै आं मोजाङैनो र' नै आगै हायलुरि थारंनि रुंगुनाय सामफुरनि रुंगुनाय आं नोंखौ मोजां मोनो ना नों आंखौ गोसोआव थायो थावबो नांगौ जालायबायलै आयु फाग्लाया हामग' मानसिखौ नुग्रो मोना बेबादि मिनिनो
मा सानानै मिनिखो नों आंखौ हा जेव जेव र' फाग्ला नों आयनाव नायबासो मिन्थिगोन माखौ मिथिनोसै आंलाय मानसियाथ' लाजाला फुंनाया गुफुराथ' हाइ प्रेसारसो बेखौ साला खाथियाव एसे बल गेलेनो थिनहरनांगौ जाबाय बिनि मोदोमा एसे ल' प्रेसाराव फैदोंसै होमब्लासो एसे समायना नुसिगोन बेखौ गेलेहै नोङो अनदा फिल्डआव न' आयना नायदो न' डिस्टार्ब खामानि मावनायाव आयना नायनांगौ आङो न' आयनाव नायनायसै नों आयनाव मा बोरो दिहुनदों नुबाय दा माबायदि आया पान्जाबि दारिसो जाखोना दं आंलाय माथो एसे लानोबा दाखौनो नुबाय औ मेना बोसोर गोदाननि गस्ला गोदान गाननांगौ जाम्बाफोरलाय जोंबा गोदान गोदान गाननानै बैसागु बोथोराव रंजागोन नोंसोरबो गाननांगौ जाम्बाफोर बैसागु बोथोरखौ मिथिया नामा नोंसोर आयु दालाय फैद' जोंहाबो दैसायाव दुगैहैनांसिगौ फैद' दैसायाव गोजोन दुगैहैनांसिगौ आरो मा आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा जानोलै बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय बेजों मा जानांगौ गाख्रुनानै गारबोनांगौलै दा जाखां गोथोंल' बेजों मा मोसा जानांगौ बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे दा बे बक्स मोजां सफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो बेखौथ' जोख्रुबखागोन आं दा जौगोलायाव नांगौसो दंबावो बेसेबा गोजानाव आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय जाहैनांगौ बे दोआलाय दै लायनोल'सो आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल' थाद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायना जेबो थाल लायालै बिसोरो थाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना जों सानैजों जाहैगोन जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ दिनैनिफ्राय लोगो लाथारला हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर बेथाल गोजाखा सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै बे फाग्लाफ्रा मा जाखो बे दख'ना गानना फैदोंसै बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो नङा होननाया पिकनिक जानो थांनो एरखोना माखो बिसोरलाय साथामल' जोंलाय बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र' नै बहा थांनो नोंसोरलाय पिकनिक जाहैनो साथामल' जोंनो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों गामिनि दुब्लियाव ए जोंहा थांनोसै ए दे थुग्रोदो जोंबो बावनो जाहैगोन थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे गोदाव सोरावफोर थाब थुदो दा रागा जोंगोन बिसोर मा रागा जोंनो बे बक्सजों लांनो हाया नामा बुरबुकफ्रा ए नङाबा संग्रायाथ' आसलसो साखिनानै फोजोबग्रासो नंगौ नामा थुदो माथो नंदों थ' आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा जौबो लायबावनांगौसो बेदराबो नायगोन एफा एसेल' सोरनो थोफ्लानोलै माथो फाग्लासोन खामानि मावनाय जाखो बिसिना नोलोस्रोनफोर बिसोरनो होलालै मोनब्ला जाजोबनांगौ बक्सबो गैया बेटारिबो गैया माजों रंजानांगौ दा मोसानोसो मोननांसिगौमोन बिसोरजों खामानि जालालै जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया बे मोसौफोरजों मा जानोब्रा सारायाबो आं लाबोनायखायसो बे दैगाबो गोमा दानो बाराबा जोख्रुबगोन आङो आंबो मावनो बाबायलै बक्सा नायदो बक्सा बे दो नङाबा जायाब्रा दो थाबानो देन जाबावगौमोन बेटारिया सफैबानो जाबायलै फिसा फिसाबाबो दामजासिगोन केसेटबो गैबावासो होद आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो फाग्ला गोजासो मानसिफ्रानो बे बेदरा थोखायाब्रा होदाथो बेखौनो जागोन मा गोलैनो बेदरफा दरफा ओइ नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै मिन्थिबाय फैसाखौ जों होआखै नामा जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै ए टेबबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो सोर नङा होमबा थिनदों देगा जों लाबोखाबाय बेटारिबो गैया बक्सबो गैया बेजों जों मा खालामनांगौ दायथ' गावबागाव मावलै मालाय जाय फैयो दायथ' जोंनिल' नामा जोंल' जागोनलै
ओइ नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन दै एसे होबावनानै जों जौ लायग्रोनो मोनथिबाय दे नायगोन आं होद थ' जोंहा होमबा मोजाङै फोमोननानै दोन नोङो रावबो गेवनो जाखुना थानांगौलै लाफा सायख' दाउआ नंखाय नङा बैसागु बोथोरा फैमाल थाङा नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन ए सालाब्रा फैगौलै सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन हारामजादाया साखिनायनानैसो फोजोब्बाय नामाब्रा नाय सोर जादों नङाबा मानोथो इसेल' जाखोलाय माथो बिसेल' जाखो गोदाव सोराव मानसिफ्राबलाय मोजां मोनामसु नोंसोरो बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों जौ लायनाया एथ' गोबाव जायो बिखुनजो नालायजों एसे खुदुम हरजायाखैथ' मिन्थिखाया नोंहा गोजानखौ हनै मालाय फावदों नासो आखाइ खल'थारबाय ए मालाय जाखावबाय हरै ह फाग्लाफ्रा माथो खाथियावनो संदों ए नङाबा होद सैमाफोरजोंबा जानोब्रा हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं आंहा बिदिबाथाय जाथ्रा ओइ, देन फाग्ला, सोनायाव गोसो थोनाय लाजिनायानो सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो आखाइ खबनानै मोसालायबाय हनै जोंना बक्स लायनाया मा जाखो जेनेबा हनै सालाफ्रा दासो हागोरा बंगे आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो अ दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो ओइ हामबायसै जिरायदो दे जाबाय दे ओइ फाग्लि मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ होद जौआ दंना गैलाब्रा दङ गैयाबा माथो सोरनो नांगौ हायनानै लागोनलै संसारनि मानसिया सैया सैया ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै होलै मा हाया बेलाय लोंजोबनांगौ माथो गावसोरल' लुनानै लाबाय थाखोब्रा लाबो द्रामा आंनो मावनाय दांनायावबो गैया सैया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो ओइ फाउदुर फैथार फाउदुर ओइ रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो ओइ आगै फाउदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसिंनो मोसाथारसै मा आलदा जुदा बेलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि फैदो फै खाथियाव नै टेप लाखाथारबाय फैदो देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद' हे फाग्लि खौनो देहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलै र' फाग्लिफोर र' माबार फैथारदोलै ओरै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबलाय जों फै नैहाय लोगो ह नेज्लाफोर लेंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसै एसे बिसोरजों आंना बादालाबो दं सिगाङाव मोसादों लागाव फैदोलै माबार नै हगारखाबायबो लागावबाय संसारनि मानसिया सैया सैया
संसारनि एबारसो जासिगोन हट एबारसो सेंग्रा सिख्लानि थैया गोदौ लागाव ब्लाड प्रेसार होख्लायदो जामारबाय प्रेसारा अरिजिनेल प्रेसारा बेनो हाब हाब पुरा फिउस थार जजोब्बाय आइ आइ ओइ दानालाय आंनि बाहागसै आंनि हाबाखौ नोंसोरो दानिया आंजों दोनलांजायाबा लामायाथ' हाग्रा बारिखा नै जोंना पावारथिया आंजों दोनलांजायाबा लामायाथ' हाग्रा बारिखा दा दंखायो जोंना बेजों थाङाबा माथोआव नोंसोरलाय फैद' आबार गाखोद' ओइ जारौमोन बिसोरखौ थिखां हरग्रोदो हनै उसुबिदा नुथारबाय ओइ जारौमोन बिसोरखौ थिखांनानै हरदो थिखां हरदो जारौमोन खेलायाव उसुबिदा नुथारबाय दे मोनाबालाय आं हारसिं गियोलै एथ' गिदिर जायो आयौ आयौ आदै फाग्लाया आदै आदै होसो फाग्लाखौ होसो बे जोंखौ खोलैदों होसो होसो फाग्लाखौ होसो लोगोफोर होसोथारबायखौ दिनै बाथोन देनांगौ बेखौ होसोथार लोगो वा दिनै फाग्लाजों ओइ र' फाग्ला बोरो बिलाय बोरो फाग्लाया मोख्राया ह बिफां समाव लोगोफोर मोख्राया हनै मोख्राया ओइ सैमा फिसा ओइ मोसौ सैमा फिसा मोसौ फिसा आंखौ मा खेला खेला आं सैमा मोसौनि फिसा नङालै आं मावजिसो फिसा गुरमेव गुरमेव मेव गुरमेव गुरमेव ओइ साला सैमा ओंखारबा ओंखार नोङो ओंखारबा जानो नों गथ'खौ जोबनानै लागोन आङो ओंखारबा गोदोसो नोङो बाराबा दानो जों फुनसै आं बाराखौबा नै बाराबा लौथिंसो थांसै बाराखौबा ओंखारबा आंनि मा जायाखै दे गोग्लैबाय आंखौ एथ'राव हाइ प्रेसार र' बेनो ओइ लोगोफोर जिरायथ'दो बाहाय बेखौ गाबोनसिमबाबो नेगोन गाबोनसिमबाबो नै ओंखारबावगोना मावजि बुन्दाया ओंखाराथ' जों थाबाय थागोन बायदो नोंखौ नेबाय थागोन जों गाबोन फुंसिमबाबो नेगोनलै ओइ लोगोफोर बाहायनो जिरायथ'दो दे नों ओंखाराथ' नै जों बाहायनो उन्दुना थानोसै नेखागोन नोंखौ गाबोनसिमबाबो गखाया हगारखाथारा नोंखौ गखाया नोङो ओंखार आमबार फाफि सैमा फिसा नोंसोर एसे नायबाय थादो लोगोफोर आं उन्दुनोसो ओंखारबाय आं एसे थेन्थ'नोसै दे मेगनानो जाला जौ फेनानैनो माथो आरिफ्रा उन्दुलांजोब्बायलै बे समावनो खारखुमायाबा जानाय नंला ओरै मा जाहैखो बे सैमाया सिख्लाफोरखौ एखेबारे थेलायाव थिखोना लांनो मोननायखाय गावखौनो गाव एक्टर सानना लायबाय नामा बेलाय हेद बेयो उगियान खाले साला ओजों साना मोनालाय बेखौ जेबो गियान गैला नामा बेहा गथ'नाया बेलेग जानाय नङाथ' गावनो मानसि जागोन गावनि आखला गाज्रिबा हौ नागिरनानै लायगोन जेरैब्लाबो बेलाय बेनोना मानसि मोजांनि बेबहारा बेनो जाबाय बे मोना गुना थेलाखौ बाव गालांनाय मानि बिसोर बबेबा हाग्रायाव गैयाथ' खायदानि जुदाथारलै बिना बोरायलायलांबाथाय साबादा साला दाबो सोलायाखै फजा माल माथा लायनांगौ बेबहारा